जोंना गोदान खुरमा मोनदों दे खिन्थु मेगन दासाखा एकदम बाजै खनस्रामोन बायदि मोसाखावरासो गारजा मोनखा बाजै खनस्रामोनखौहाय फेजेननांगौ नों होमबा गुमै हागोन हाया हायो लागाव आखाइ थिखोनांगौ नों होमबा एसे नायहरलाय आब' ओमफ्राय नै गुमैया सालथेना माने 1 लाख साबस्क्राइबार जाबाय दा बिथाङा माने माबोरैहाय बिदि 1 लाख साबस्क्राइबार खालामनो हाखो 5 इयार्सनिफ्रायसो माबा आरो 1 लाख साबस्क्राइबार हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौहाय नैबे गोदान मोनसे भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोफोर नोंथांमोनहा मिथिखागौ जानो हागौ जोंनावहाय सोर दंफैयो ज' लोगोफोर नोंथांमोनहा नायना लाबानो जाबाय ओरैथिं नै सालथे गुटखा मास्टार मैया बिनि ब्लगाव नुखादों जानो हागौ बिथाङा ब्लग बानायदोंमोन आरो जोंनि न'आवहाय बिनिफ्राय जोंनावहाय सानबैसे जाबायखो मथा-मथि 2 days जाबाय अभी हम कहाँ जाना जाएगा अभी हम थोड़ा घूमने के लिए जा रहे हैं के लिए मन हो गया था इसीलिए घूमेगा रोजोन में अच्छा चलो और फार्स्टआवहाय बिथांखौहाय माने 1 लाख साबस्क्राइबार जानायनि थाखाय कंग्रेचुलेसन अच्छा दा लोगोफोर नोंथांमोनहाथ' जोंनावहाय सोर सोर दं मिथिखागौ जोंनि फेमिलियावहाय माने जोंहा बिमाजों आंजोंल'खा आरोना लोगोफोर नै मैगं सायगासिनो जोगोनार बिजौ लाइ सोरा रज'नाय सिथ्लायाव दिंखिया मोननै मोनथाम आं बेजों एवनोसै आलु जहल दिनै बिस्थिबार निरामिस सालथेयाबो मिरामिससो मोनजासिगोन निरामिस जाबाय थाबानो जिउ गोलाव जासिनोनो ना बेदर जाबाय थाबा आच्छा सालथेया नैबे मा फिथाइ जाखो औ This is COVID-19 कर'ना भाइरास कर'ना भाइरासआ खिन्थु बिदिखौनो होयोना एम्फौखौ बे COVID-19 नि सावगारिखौथ' COVID-19 खौ खेवना मोनो भाइरासफोरखौ बेखौ लाना खेवना COVID-19 होनलाबाय गोदाव सोराव साइन्टिस्टफोरनि बिसोरनो नै लोगोफोर बेकग्राउन्डआ नायदो जोंहा नैबे न'आ मथा-मथि 40-50 बोसोर जाबाय आरोना गोदो जोंहाबो एसे माहाजोनमोन बिफामोननि आमोलावहाय आबै आबौनि आमोलावहाय दाबो दं बे न'आ गासिबो साल गोजा बेखौ मथा-मथि 1.5 लाखसो मोनगोन खोमा फानना औ सालथेया मोजां मोनफैलायबावदोंसोनो औ ओमफ्राय जोंनाव बिमा फिसा माबायदि सिरि मोनोना मोजां जिं जां माने जेबो दावराव गैया मिनिबाला गावबा गाव आरो बिदियानो जानांगौ मोजां दा लोगोफोर जों माने गामि खाथियावहाय बिब' सासे दं बिसोरनाव थांनो नागिरदों आं न'आवहाय ब्लग बानायनाय जायासै मैया सालथेया बानायखाबाय नालाय दा जोङो अभी हम साइकिल से जाएंगे बाद में आप बैठो उसके बाद ब्लॉगिंग बनाएगा तो बनाओ अपने अच्छा ठीक है चलो दा लोगोफोर जों थांगासिनो दं जोंना साइकेलसो आरो साइकेलजों बिराद स्रो बार नाङोना साइकेलजों माने गासिखौबो नायलांफिनो सासे सिख्ला थानांगौ नायनो नागिरो बेनिफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों नैबे जोंहा जे सालथेना माने 1 लाख साबस्क्राइबार जाबाय दा बिथाङा माने माबोरैहाय बिदि 1 लाख साबस्क्राइबार खालामनो हाखो बेसेबां खस्थ' मोनखो बेखौहाय आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों आरो दा सालथेया खोन्थाबानो जाबाय आरो माबायदि खस्थ' मोनो खस्थ'थ' बहुद खस्थ' माने आंनाथ' मेक्सिमाम आगोलनिफ्रायनो सामथिं जेनेबा 92 के नहले 93 के साबस्क्राइबार आरोना बे समावथ' आंहा नङाबा मोनसे भिडिअआवनो 200 400 500 बारायखायोमोन मेक्सिमाम हा माने साबसे बुस्थुआ माने रावबो बानायनोथ' बानायखाया नङा होमबा जेबो खस्थ' दं बेवहाय माने जे सासे जिमाइलनि माने सासे मानसिनि जे पाब्लिकनि जिमाइल मोनबासो जोंनि साबसे मोनसे बाराय फुबासो नङा होमबा बे मानसिया मोजां मोनो बिसोर साबसे खालामखायो नोंगौ बुंनो थाङोबा गोजोननाय थाखाथाव माने खस्थ' ओरैबायदि खस्थ'खा सासे मानसिया थुबासो साबसे मोनसे बारायखायो होमबा नों 1 लाख साबस्क्राइबार जानो 1 लाख साबस्क्राइबारबो मामुलि दङ नङा होमबा बेवहाय 1 लाख साबस्क्राइबार जेनेबा 1 लाख मानसि नाङा खस्थ'थ' माने बहुत खस्थ' थायो आरोना माने मोनसे बुंनो थाङोबा आवगायनायनिफ्राय दासिमाव आङो हिन्दी मेकार मोनसे चेनेल दंमोन नङा होमबा आंना मोनसे हिन्दी मेकार चेनेला मोनथाम भिडिअ'आव 1 लाख साबस्क्राइबार जादों माने 1 के माने 1 लाख साबस्क्राइबार 1 लाख साबस्क्राइबार जादों आरोना दा बुंनो थाङोबा नैबे दा गुटखा मास्टार इउटुब चेनेल नङा होमबा दा जाय नोंथांमोना आंखौ गुटखा मास्टार मिथियो हिन्दी मेकारा 1 लाख साबस्क्राइबार मोनथाम भिडिअ'आवनो जादों ओमफ्राय बेनिफ्राय नैबे गुटखा मास्टारा रानिं दा 5 इयार्स हाबगासिनो आरो 5 इयार्सनिफ्रायसो माबा आरो 1 लाख साबस्क्राइबार गुटल माने मानसिफ्रा बानाय गोसोसो बानायखायो बानायनो गोसो गैया बानायखाया आरोना लोगोफोर जों नै दा आब'मोना सफैबाय नायना लादो
आब'आ एसे नायहरलाय आब' ओमफ्राय नै गुमैया आब'नि गुमै आब'नि हासबेन्ड ओमफ्राय नै दाउदै नायबाय थायो बाबुआ बिदानिखौ नायबाय थायो बियो लोगो माने लोगो मोननाय जाया ओमफ्राय भिडिअल' जि नायबाय थायो ओमफ्राय नुनानै मैयाहाय नै मामि ओरैबायदि फैदों गुटखा मास्टार फैदों लेंहरदों मामि जोंना लेंहरदों होनबाय बिराद एक्साइटेड नायनोनो सानैखौबो बिराद मोजां मोनो ओमफ्राय राइडारफोरखौ मोजां मोनो बियो नायनो बेबायदि आरोखि बियो ओमफ्राय मानसियालाय गेमफोरखौ बारा गेलेबावासो बियो बिराद मोजां नायबाय थायो बिदिफोरखौ जायगाखौ फुरा मिथिजोबगौ बियो नोंसोर थांनाय बै थांनाय इंलिश मेकार थांनाय फुरा मिथिनानै नैबे जायगा बेरायहैबा खिथाजोबो बियो जोंसो एसे आन्दायबावो बेहा नै उमुक दाबा मोनबाय उमुक दाबा होननानै खोन्थाखायो दाबाखौबो एकदम मिथिजोबगौ बियो ओरैबायदि दाना जादों माबायदि दे आब' गोजोननाय थाबाय आब' दे दाउदै बावसो नै गुरु बारायबाबो जानोसै जादोब्रा फैफेरा मोनफेरा दे आब' जागोन आराम माबानोसै मिथिबाय बाबुआ गुटखा मास्टारनि ओमफ्राय आंनि भिडिअ नायबाय थायोनो गोजोननाय थाबाय फंबाय नायबाय था दे ओमफ्राय दे बाबु नोंनिया मा नाम बिल ब्रह्म मा क्लास फरायगासिनो क्लास 5 स्कुला खोन्थादो दे दतमा सेन्ट फ्रान्सिस आदसा दे मोजाङै फराय बुरजा फराय दे फरायनायाथ' मोजाङै फरायदों दा एसे मिस्टेक दङ मेथ्सआव एसे खमजोर आरो दा दस्रायावथ' पारफेक्ट जोब रेंकआ 3 आव थाङो मेथ्सनि थाखाय 3 आव थाङो आरो बियो 1 2 आवथ' थांनो कम्पालसारि खिन्थु मेथ्सआनो नाम्बार खम मोनो नालाय एसे डाउन जायो आरो बे टिउसन लाहो आब' टिउसनखौ लाया बियो बिराद बायो टिउसनाव थांनांगौबाथाय दावराव जायो जोंहा न'आवनो फरायगोन बिफाजों फरायगोन होनो फरायोबो बिफायानो हाजोबखायो ओमफ्राय फोरोंनायावबो ओमफ्राय दाना गाव बिफा नालाय एसे माबा जायो आरोखि खेलायनाय मानाय जायो आरो दै बिस्कुट दंबावोसो बिस्कुटबो जादो एसे दे लोगोफोर नै दा आब'नि अननायाव ओंखाम मोनजाबाय आरो ना दै जागासिनो दं ओंख्रिजों मोनजाबाय जायो बेनो माने मा होनगौ आसाम ट्रेक्टर आलु ओमफ्राय माबायदि जाखो गोथाव आदसा औ नै बाबु बिलमोन नामा बिल ब्रह्म बाबुआ जोंखौ बिराद मोजां मोनोनो बाबु एसे हेलौ होनदो गोथाव बुरजा जानांगौ आङो मामामोनखौ नुनानै दोनै बिराद एक्साइटेड जाबाय थानाय माबायदि मोनखो दे आजा मोगथाङाव नुनानै नायनो लुबैदों होनबाय थादों बेसारा गुटखा मास्टारखौ नुनानै माबायदि मोनखो मोगथाङाव मोजां मोनदों ओमफ्राय नै जोंहा गुमैया बहुद मोजां मोनखादों एकदम थांफालायबावनायखौ नुवाखै बेजों ओमफ्राय गुमैयालाय माबायदि मोनखो मोजां मोनबाय मोजां मोनो नोंनि गोसोनि साननायखौबो एसे संनो हाबाय आब'निखौ सानफ्रामबो एखेबारे फेसबुकनि हांखुर जाबाय थायोना फेसबुक खालामनांगौ बायनांगौ आब'निखौबो एसे नायना होबानो जाबाय आब'ना मावनाया बिनिखौल' मावगायोबा आंनिखौ दोनथ'खांबायसो आङो गुमैया माने बानायोमोन आरोना हंगारबाय थायो बिनि सिगां बानायग्रोखानायमोन ओमफ्राय दा आब'आसो हंगारबाय थाग्रा जाबायना जानोनो रोङासै नै भिडिअ खालामनानै आब'ना बे फेसबुक नामखौ खोन्थादो दे आब' आंना फेसबुकनि नामा मैनाबाला हाज'वारि मैनाबाला हाज'वारि नामानो आंनि नामानो ओमफ्राय अननानै बयबो सापर्ट खालामदो माबानि हासबेन्डनि नामखौ ब्रह्म लिरबो सोलायदों ना आंनिया ब्रह्म नालाय बेना ब्रह्म नालाय बेना ब्रह्म आंना हाज'वारि नङा बेखौ ना बिदि आब'आ हंगारबाय थायो सानफ्रोमबो हंगारबाय थायो एसे नायना होबानो जाबाय दा फंबायमोननि
फल'वार माबाफ्राबो आंखौ सापर्ट होफादो एसे अननानै ना एसे नायफादो आंनिखौबो एसे ग्र' जालाङो खोमा ना बांद्रायल' बारा खामायना बुरजाबाबो नाङा बांद्रायल' खामायना होनदा बांद्राय खामायबा नोंसोर जों ज' बेरायबाय थानोसैब्रा देनां ना एसे बुरजा मोनबा बुरजा मोननाय गोसो जाना दङ मोनजेनाखै नामा दे होमबा आब' दा जाना लागानोसै लोगोफोर बिब' संनाय ओंखामखौ थावाबाबो जाखानांगौ होनलाय थावदों आब' आरो नै दिनै मा दं हलि मुलिखौ सानसैनो ओमफ्राय हलि मुलि दाबायाव थां लुबैदों बाबु उन्दै समाव आगोलाव क्लास लानाया बिसोरो बाबुआ हलि मुलिनि फेन जाहैबाय ना बिग फेन लोगोफोर जों दा माने आब'मोनजोंहाय एसे बहाबा बेरायहैनो नागिरदों आरोखि दा आब'नावनो सोंसै बहाय थांनो नागिरदों आब' खोन्थादो दे दोङो हेल दालाङाव बेरायहैनानै रिल्स लायनोसै आच्छा दे औ दा ज' आदा थाथ' र' औ दे होनबालाय गिरा ओमफ्राय नै गुमैया गाज्रि सालायदों गुमैखौ सिनायहरला नै बाबु आच्छा दा बहा थांनो नागिरदों गुमै दा बे रामफल गेटआव थांनाय जायो ना एखेबारे माबायाव थांनाय जायो मा होनोमोनलाय बै मा हेल दालां बे मोननैयाव मोनस्रांना फैनोसै औ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर जों दा माने लकेसनाव सफैबाय बिनिफ्राय जोङो माने रामफल बिल सुइस गेटआव थांनाय जायासै लोगोफोर नै मा होनोमोनलाय हेल दालाङावहाय फैबाय आरो दसे नै बिब'मोनहा माने बिब' गुमैमोनहा रिल्स बानायनो होनदों नालाय जे बानायना होनोसै जोंबो मोसानोसै मा होनो ना ओरैसै जिखुनु जाया बेलासिनि दसे बेरायबाय आरो गुमैयाबो सेंग्रा गोरलैनि देलायना फैबाय दे लोगोफोर दा रिल्स बानाय गरमानो लाजाला आरो बेनिफ्राय मोनालायबाय आरो मथा मथि 7टासो जाबाय खोमा ओमफ्राय खमैबो 10टासो बानायखाबाय आरो ना 7टा 12 जाबाय ना जोंना नै गुमैयाबो हायो सेंग्रा गोरलैनि आरो आब'आबो सिख्ला गोरलैनि बिब'आ दाबो मावनोबो गोरोंखा नालाय औ जोंना गोदान खुरमा मोनदों दे खिन्थु मेगन दासाखा एकदम बाजै खनजितामोन बायदि मोसाखावरासो बाजै खनजितामोनखौहाय फेजेननांगौ नों होमबा गुमै हागोन हाया हायो लागाव आखाइ थिखोनांगौ होमबा गरमल' मोनदेरनांगौ गरम औ लोगोफोर थानांगौ ना गोदो गरमल' खायोमोन नालाय गरमखौल' बोखार दा होमबा लोगोफोर जोंना थांसिगोन आरो हेल दालांनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' नै बे लकेसनखौ मिथिखाबाय जानो हागौ जों दायो माने सेरफांगुरि बाजारावहाय दंफैयो साहा लोंनो नागिरदों दिनै जोंहा बाबु दं बाबु बिल नै खोमसि नुबाय जोंहा आब' दं खोमसि नुबायलै आब' औ बैयाव फैदो ओरैथिं थांसै माने जों माने जनता कलेजाव फरायबा गोदो साहा लोंबाय थाग्रा दखान दङ बेयाव थांनो नागिरदों दखाना बन्द' ना माथाय मिथिला ओमफ्राय नै लोगोफोर दतमानिफ्राय ड्रेस दाम खमनि नांगौबा सेरफांगुरियाव लांफै आरो ना खम मोनो